Oh my god, tepadonnya power. Kamani mau ba iku mulung ade. Iku mulung kaya kamani mau ba. Naini tepadonku. Aduh. Mati dia. Motor mati. Motor lah. Aduh, ai bala bala. Aduh. Aduh, no iki tidak jadi men pintu. Zo mun ba da. Dâu hả? Dâu. Tiket gia. Oh, nanti nanggal. Thang lại chứ. Tiket mình xin làm một cái gì nữa. Daily sih. Oh. Lên chứ đừng. Dừng lại mà năng lên rồi. Thằng đi. Assalamualaikum. Rồi lên chi chìm nữa. Alu biar, alu biar, alu benar. Nuhulu. Sini. Ranjing man kham bali. Gì? Ini bida pun nak ini bumi kulum ini pada iske hendak disela. Lagu mo. Aku mau kulum. Gumi kulum. Asal motor hujung nak ke sana lagi. Ini mo ini dokan ya bu. Kulum. Demo, buah. Ikut belum makan. Nung serba kosto, gelas serba kosto, raja kosto. Tapi ni ekil lagi tu, jangan riba sana. Soleh nang sigan. Ya mau tahu Cina gitu. Itu top sini ya. Ayam aja baru kumpulin dulu. Ayam harus micik. Ah, tuh pak. Dekaya. Sedi, ini sekali deh. Mayroong ko시기야. 하도 ko시기야. 이런 돈을 벌어 졸래. 이니가 잡은 거밖에 안 느끼는 데지. 이사 산신나 태워라시오. खामबाय थादोलै नोंसोर खानै माथो थांखौसो लानानै जाबाय थानायसो नुयो नोंसोर खानैखौलाय नायनो हागोन नाय गाइस टेपादनखौ नायनो हागोन नाय हाथाय खिलाय नायनो हागोन नाय लोगोफोर जानायबा नाङा अमा बेदरखौनो सेस जाजोबखायो आरोना इसोर लोगोफोर गैया देन्जार खानैबो आसुरितसोखा मानिनाया लोगोफोर स' गाइस माने जोंनिया नै गुटका मास्टार इनिफ्राय जोंनिया नैबे टेपादन जानायाबो डेन्जार खामानि मावनायाबो गैखाथारा आं माने खामानि मावै मानसिफोरखौ कन्ट्रल खालामै माने आंनि माथोआनो थरायजोबना दोङो दा नै माथोआनो किलार नङा ब्लगआबो बेलेग दा गुटका मास्टारनि हाबायाव आं मिथा जागोन आरो जुदि आं फार्स्ट हाबा जायोबाथाय आंनि हाबायाव गुटका मास्टारा मिथा मिथा जनायनि रादाय दंखायो जोंना लोगोफोर एकदम फिक्स जाखाबाय ना एकदम आंनि हाबायाव माने जोंनिया गुटका मास्टार एबार मिथा जगोन इनिफ्राय आंनि हाबायाव नोङो पुरा मोसानांगोन जोंनिया टेपादनाव बहुत इन्टारेस्ट खालामदों लोगोफोर जों आब'नि हाबायाव बहुत मोसानाय इन्जय खालामदों जोबोद मोजां नांदों जों दा डेक्स बेरेन्सिखौ साफा जामा दोनै जाहाथे गारि फैबानो लांनाय बायदि एसे साफा खालामसै आरोना ना मा बुङो बरिया बरिया माथो थायो 1959 बावसो नामा नायनो हागोन नै
नायनो हागोन जोंनिया टेपादना माखौ लोंदोंमोन हाबायाव नायनो हागोन नै लोंनानै गोलैदैयो हाबायाव हाबायाव फैनोनो सुखुवा बेनिखायनो आं बेफोरबायदि नुनो मोननाय जाबाय 1959 नायनो हागोन डाइलगफोरखौ बिराद मोजां मोजां होखायो जोंनिया टेपादना लोगोफोर उपाय गैला लोगोफोर आंनिया माने माथायानो पुरा माने सोलायजोब्बाय आरो ना माने माथायानो थरायजोब्बाय हाबा जों आब'नि हाबायावनो जुदि माथोआ आंनिया एसेबां सोलायबायबा आरो आं हाबा खालामनांगौबा आंनि माथोआ मा अबस्था जागोन सानना नायदो एसेबां हाबानि मावनो गोनां जायो हाबानि थाखाय नुबाय दिनैयाव लासै रेस्टआनो गैया थैदो हारसिंनो माथोआबो गैला माथो खालामबावनो आंथ' हाबा जानो गिनायसो मोनबायलै गुरखा मास्टार गिबायना गुरखा मास्टार खोनाबायना आंथ' दावसो नै भिडिअ खालामगासिनो खामानिखौनो मावा नुबाय आंथ' भिडिअ सिडिअ खालामगोन हाबानि भिडिअ मोजां जाबावदियासै आंनिया आरो खामानि मावबा बेखौ मोनलोङा दै बेखौ मोनलोंखाया खामानि मावाबा जायनो हाबायाव खामानि मावलोमोन बेखौ मोनलोंदों आरो दा मावबा मोनजाबावगोन बेखौनो 1959 बावसो उपाय गैला लोगोफोर आं हाबा जानोसो गिनाय मोनबाय आं हले हाबा जाथ'लालै हाबा जाबा आंनि माथोआ सेस जाजोबगोन सुन्दुरिखौ नोंनो हाबा खालामदोलै आं मिथा जयसिगोन आंनो नांलालै आं हाबा खालामला आंनि हिनजाव रावखौबो नांला भाई माथानो सोलायजोब्बाय आं हाबा जाला जिबनाव दा नोंथांमोना साननानै माने टेपादनखौ माने जिथुबा बोलो गैया होननानै नायथारनि जोङो टेपादना बेसेबां बोलो दोङो नैबे माखौ हारसिं लांनो हागोन बेन्सफोरखौ नायनि बेरेन्सि बेन्सफोरखौ लांनो हायो ना हाया नायनि बायसेबा बेसेबां दोङो बिना नायथारनि नायनो हागोन लोगोफोर हाया हिनजाव फिसिनाय दङ बेफोरबायदिखौ दिथिनो हायाबा हिनजाव मोनगोन बिखुनजोआ ओरैनो हरगोन नायनो हागोन लोगोफोर बेसेबां बोलो दोङो नायथारनि दिनै जाबनायखौ नायनि टेपादनखौ हिनजाव फिसिनाय दङ बेफोरखौ दिथिनो हायाबा हिनजाव ओरैनो मोनगोन नायनो हागोन नै नायबाय आयु जा समायना जाबखादों टेपादननि बोलोखौ नुबाय दा सयथिबो दे बिराद मिनिनो ओंखारदों आं माने ओरैबायदि मिनिनो ओंखारदों माने बिराद गाजा गाजा डाइलग होखायो जोंनिया टेपादना हिनजाव फिसिनांगौ जाबावलायथारो नायथारनि बेसेबां बोलो दोङो हां थोन लांदों मानसिया खुंफैगासिनो दङ मिथिबाय ओइ नै नाय नोंमारगोलै बिद्दा बाप्रे बा मानिनांगोन इखो थामनेलबो मोनसे फट' थामनेलबो मोनसे लाना खाथियां नों खसा चिन्ता र' 1 2 3 दोनदो हामारलै सयथिबो हामारो खसा बरिया थेंक इउ मानिबाय टेपादनखौ मानिबाय बेसेबां बोलो दोङो जोंनियावसो दा बरिया गैबावा टेपादननि बाइसेपखौ ओरै खेबसे खिन्थालाय बाइसेपखौ नायनो हागोन नै बेसे दोङो देन्जार जोंना टेपादना आरो टेपादननि नामाबो एलाखिला नङा जेरै नाम दोनदो ओरै मानसिया माने टेपादन आरो माने ओरैबायदि दन आरो जेरैबायदि मोसायोना बारज्लानानै जोखायो मानसिखौ मियायो गुटखा मास्टारखौ टेपादना मोसानायाव जोनायाव गुटखा मास्टारा खर बारना गोलैदो लांगाव गसंनो हाया बारा नायनो खामानि मावनो हाया बारा नायदो दानाबा गुटखानि दिखांनायखौ नायदो नायदो गुटखा दिखांनायखौ नायदो सयथिबो हांआनो गोमासिगौमोन दखनलै हांआनो गोमासिगौमोन सयथिबो नुबाय मा होनदों लाइन मारिबाय थादोलै टेपादनाबो सोदो लाइन मारि नायदो नै टेपादना सोदो लाइन मारि नायलाय टेपादना बाजै नाय टेपादनखौ नाय बेसे पावार दोङो नायनि बिखौ अ माय गड टेपादनखौ नायदो आयै टेपादनखौनो जुलि लानांसिगोनलै सयथिबो आयै नै जिङाव इखौ
नैथिं ओइथिं आलि गामिनियाव सायबाय ओ माय गड टेपादननि पावार ओ माय गड एबार नायदो बडि खेबसे देखायदो ओ माय गड नायनो हागोन बडिखौ देखाय बाजैनो देखाय देखायलाय बडिखौ दे बाजै नाय नुबाय टेपादननि पावार लोगोफोर नुबाय टेपादननि पावार नुबाय आयै जाबाय नाका दिन्थि आजिनोगा नायदो एबार टेपादना माने गुटखा मास्टार एबार दैखांनो होबाय आरोना लोगोफोरनो नायदो दे मिथा दे देलाय नायथारनि देसाय नायथारनोसै एबार बेसेबां पावार दङ गुटखानियाव ना टेपादननियाव बाजैया मिलायबायलै नायदो नै नायदो खमसो जाबावदोंलै र' नोङो 15 खानमोन दा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 नाङा इखो गार' इथिं जेबो नङा दे न'निसो